नै माथो जारौसो औ माथो जाखो सोरखौबा लोगो हमनो थांनो फैनाय बायदिसो नुथारदों माथो आंलाय नोंखौ सोरखौलाय लोगो हमनो थांनांगौ जाखो बाजारावसो थांनो ओंखारदों आहाबा ए बाजारावसो आरो औ ओमफ्राय नोंथ' बिफानिखौसो लाखुना फैथारदोंलै आइया माखौ होनखोसै रांखौ होनदां रांखौ बिफानिफ्राय लाखुमाना फैदों होननानै ए आंखौ रां लाखोमाग्रा बायदि नुयो आरो औ दे थांदो जाब्रां आंहा गोबाव जाबाय थांसै थां नोंखौ बाजारनि आग्लायनायखौ लाबोग्रा बायदिसो नुखायो आइया मा बुंनाय जाखोसै बिनालाय माथो मोनथारदोंहाय आंजों नोंखौ ओइ ओरैनोसो होनदोंलै जारौ ओरैनोसो नैहाय आंजों खारनायखायसो गबायनो आंजों दिनै जाब्रां बे थिफुदला जाब्रांखौ लोगो मोननानै बाजाराव थांनायासो लेट जाबाय आंहा बहाथो थांनो ओंखारलायखो माबा बिमा आं बाजारावसो एसे थांना फैनि बै मनाखौ लाना फैलाय लायनि र' नो मनाया ओमफ्राय बिमा बै नारजि गोरानखौ एसे सोमना दोनलाय आं दा बाजारनिफ्राय अमा बेदर एसे लाना फैनि औ दे जागोन आरो दा थाब फै लोंना फैनाङा आरो La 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 ओइ मादै बहा थांनो ओंखारदों आवसाव गथ'आ बिजामादैनाव थांनां फिसाजोखौ एसे खबर लाहैनि अ बै समाव नों फिसाजोखौ आं मोजां मोननाय समाव हरासैथ' आंनो हरा माथो आं नोंनो ए बै समाव नों फिसाजोखौ आंनो हरनायमोनबा गिदिर गिदिर गारि मटर बलेर' स्करपिअ गाखोनानै बेरायनो मोनगौमोन ना हरग्रांबाय आं नोंनो नोंबायदि फाल्थु होबनो बेबायदि थाबायनो नांनाय नङामोन ना गिदिर गिदिर गारियाव थिखोनानै फिसाजोनाव लांलाय लाबोलाय खालामबाय थागौमोन आं माबायदि मोनखो दा नाङा आंनो नोंनि गिदिर गिदिर गारिखौ थाबायनायनि मोजां आंहा माबायदि आंहा थांनोसै थादो थां La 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 lay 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 नै माथो बेलाय आदै बांबुलासो सालाखौ एसे एदावलांलां ओइ आदै बांबुला मानसिखौ बिदि बादावहोयो बोरैबा सिखाजों थां हरफ्लांबा मा जागौमोन बे मालायनि बारियाव मा खालामबाय थादों नोंलाय मालायनि बारि बैबो बेबो बैथिंबो गासिबो बे आंनि बारि गोजा थगायदोंसो नामालै आदैयालाय मालायनिखौनो गावनि होनदों हैद जाब्रां माखौ थगायनो नोंगौखौसो आं बुंदों बे गासिबो आंनि गोजा ओइ आदै ओरैनोसो कमेडि होनदोंमोन आं कमेडिनि फिथाइखौ नों मालाबा मोनगोन जाब्रां दे आदै मोजां माव नङाबा बिहामजोजों ओंखाम होजानाय नङा नोङो हैद नोंखौ जाब्रां नै आंना आखायानो खालि सादन गोनां नालाय ब्रा ओंखायनो मावबाय थायो ओइ जाबायलै बुन्दु आंना जाबाय जाबाय बारा होनामा जाबाय होद बुन्दुफोर आंनाबो हिनजावा पुलिस बायदिसो जाथारबायलै दाना
हाब बोरै जाखोब्रा बुन्दु औलै बुन्दुफोर एसे लेट जाब्लानो गुदि बिजौ गासिबो सोंजोबथारो दाना हाब बुन्दुफोर माथो होनबावनो दानि हिनजावफोरबाथाय खुगा थाम्फै मासेबो बानहायि बायदि जाजोबथारबाय होद बाददों बुन्दुफोर लोंनाय जानायफ्राव हिनजावफोरखौनो गियो नामाफ्रा बुन्दुफोर दे लों लों आंनाबो हिनजावा साइसथार नालायब्रा बुन्दुफोर हाब बुन्दु नोंबो इण्डियान आर्मियाव मावो होनना थगायना लाना फैबायरा जेखियानो जादोला बुन्दु अब्लाबो मोनबायथ' अबावबा समाव हिनजावफोरखौबो थगायाबा मोनला नालायब्रा बे जुगाव होद बुन्दुफोर आंना अभारफ्ल' जाबायलै आं आवगायनांसिगोन नोंसोर लोंबाय थाद'दो औ दे आं बुन्दु आवगायबाय दे आं आवगायबाय औ आदा बुन्दु ओइ लासै लासै मोजां थां दै मोजाङै दे बुन्दु मोजाङै थां नुना माथो आखाया मावखो आंना आखाया बिदिनोलै बुन्दु दहायनो खोन्थाखाबाय माथोआ साला लों आसोला हिनजावखौ गिनानै ब्लड होलांथारबाय जायालै बेजों थांथों जोंहा बिदि गैया जोंनाथ' बिदि नंखाया ना नोंनाबो हिनजावा रायो आंनि हिनजावा बिदि आंखौ रायनो हानायनि जेबो हिम्मत गैया बिदि गैमारा गैया बरिया थिग दं दे थिग दं देलाय सिज्लानि जोबनानैसो जे सेस ओद बुन्दु जोंबो थांनांसिगोनलै औ बुन्दु आंना औ बुरैया दहायनो फन हरना लिंहरदों फैदो थांसै दिनै गोगोम फेथारबायलै हेलौ लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसननायनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय नैबे कमेडिनि फिथाइ सर्ट मुभिखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय बयबो खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोना जितु कमेडिनि फिथाइ नानि फिल्म प्रडाक्शननि गेजेराव आंखौ नुदों जानांगौ आरो नोंथांमोना माबायदि आंनि कमेडिखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै खोन्थाहरबानो जाबाय आरो लोगोसे नैबे नानि फिल्म प्रडाक्शन बिथांमोना जाहाथे बिदिनो नोंथांमोननि अननायाव गोदान आर्टिस्टफोर लाबोनो हाथों आरो जौगालांबाय थाथों होननानै आं बेखौनो मोजां मोननानै बुंनाय जाबाय आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा नै माथो हागौबालाय आदाया औ फंबाय एसे हागौबोबाय इसोरनि अननायाव आरो नै 20 थाखानि लाबोबावदोंसो बा बेखौ नोमबाजैजों आंजों हख्लाय हैनोसै ओइ आदा थाब थां न'आव दहाय बाजैखौ सोरबा सेंग्राजों बाइकआवसो गाखोलांनाय नुदोंमोन आं हाब नंगौना नङा जाखोब्रा फंबाय जाब्रां नंगौलै आदा नंगौ नंथारगौ होद दानि हिनजावफोरखौ बारा फोथायजामारालै र' थांगौ नोमफाया बे सालिखौ दा न'आवसो होख्लाय हैगोन आं दे आदा थांगौ र' थांगौ गारनायाव गैया साला सोर सेंग्राजों बाइकआव थांग्राया बियो नोंखौ र' थांगौ आं हले गारनायाव गैया दिनै
ओइ सम्पा सम्पा है ओइ सम्पा सम्पा ओइ सम्पा सम्पा दंना गैमारा जाखो बेलाय ना थांमारदोंसो ओंखारबो मामार दङना गैया जाखो साला नोंखौ दिनै गारथारा आङो सम्पा ओइ सम्पा हाब दंना गैमारा जाखो बेलाय ओइ सम्पा सम्पा ओंखारबो मामार जल्दि ओंखारबो नोङो नोंखौ माखौ दोरोना बोबाय थाखो दाउखा सिलाफोर बादि बेफोरखौ बाद दोन बिमा दहाय सोर सेंग्राजों नों बाइकआव थांफाया मोदाय गोसोम सोरबोखो ना माखो नोंखौ दिनैलाय बहा सोर सेंग्राजों बाइकआव थांफाया आंलाय गोदाव सोराव खामानियानो खिख' हाया हाबा न'आव एहे थांमाराखै होनबा बिमा सोर खोन्थाहरा नोंनोलाय है दहाय जाब्राङासो खोन्थाहरदोंमोन जाब्रां बे जाब्राङा फैथोंल' र' बियो बेखौ बाथोन देग्लिना जानो हायाब्ला आंनि मुङाबो सम्फा नङा नै बेथ' आदा बेलदांनि न'सोलै एसे हाबलांनि र' बाजैखौ एसे एदावलांनि हैया होद बिमा आं नोंखौ मैया मा होनफ्लांखोथाय जुमाय फेनानै नोंनानो जायो मालायनि खोथा लायै लायै न'खराव बिदि दावराव खालामफैनाया दे जाबायलै बिमा आंनानो गोरोन्थि जाबाय बेफोरबायदि मालायनि खोथा लायै लायै न'खराव दावराव खालामफैबाय थायोब्ला गोजोन संसार जानायाबो गावसानो बारा सम नाङा बिफा दे जाबाय दे बिमा जाबाय ओइ आदा बांबुला माखौ गल' नाहरबाय थाखो नोंलाय नै माथो फंबाय जाब्रांसोलाय नै बेयाव जिराय जागोन आदा जिराय बाजैया न'आव गैया नामा आदा दं फंबाय न'सिङाव दंहैयो बहायबा थांनो नागिरदों खोमा ओमफ्राय माबा खबरमोन जाब्रां फंबाय जेबो नङा आदा गोबावथार जानायखाय फैदोंमोन आं हाब माथो बाजैखौ आलु गेसाव लायनो थांनो ओंखारनाय बायदिसो नुथारदों माथो हाब मा होनखो नों जाब्रां नोंखौ आइदै हा हाब बाजै मा दाय मावनायनि सोबाखो नों आंखौ आरो सोर सेंग्राजों बाइकआव गाखोना थांनाय नुवा नों आंखौ आंलाय आदाखौ ओरैनोसो कमेडि खालामहरदोंमोन दा कमेडि जानला मानला कमेडि खालामजाया नोंनि कमेडि खालामनायनि थाखायनो जोंहा न'खराव बेसे दावराव जादों मैया कमेडिनि फिथाइखौ मोनबाय दा नों दिनैसो बोरै मोनखो जाब्रां फंबाय आंखौ निमाहा होदोलै आदा आं दिनैसो कमेडिनि फिथाइखौ बुजिबाय आदा दे जाबाय दे फंबाय दुखु दामोनसै दिनैनिफ्राय रावखौबो कमेडि खालामनांला दे दे आदा आं थांनोसै थादो दे फंबाय दे थां